Hello, kulumbai. Welcome back to my channel. Nangtaman Baikw bang channel awai Baibai. Anga nei gabang no hai dini hai moनसे video labana sanbai. Laya sandungmon anga ओमफ्राय नोंथांमोनजों एसे share खालामनो लुबैबाय आरोना. ओमफ्राय दा जों मोनसेखौ थांगासिनो दं आरो दा मानो थांदों बेखौहाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय दे. नै बेबिया बिराद जाथारबायहाय. होनथारदोंनो. गावहासो फनखौ लानो जि लुगैयो. फन नुबाथाय गावहा जि नायगोन गावखौ हे मामा नै हेडबेन्डबो गाना बियो दाना जि राग जोङो खुनानै गारो हेडबेन्ड गानहोबाथाय दा जोङो ओंखारबाय नै सानैजोंहाय ओमफ्राय मामि मोनहा दा उनाव फैगोन आरो फैगासिनो दं बिसोरो दा नायलांबानो जाबाय दे ओमफ्राय नै जोङो टाउनावहाय एसे फैग्रोदों आंहाय बायदिसिना नांगौमोन नालाय नै जों बेवहाय गालांनानैहाय बेंकआव एसे खामानि दं आरो बेहा बेखौ एसे मावहैग्रोबाय जा गारियावनो मामा गोलोमजोब्बाय नै एसि बन्द' खालामनानै गालांदों ओमफ्राय नै खिरखिजों बारबो फैयाखै जाला गोलोमजोब्बाय नामा बेहा मा जादों ओमफ्राय नै फाइनालि सफैबाय जों अबे जायगायाव फैदों बेनो आरो तितागुरिनि टाटा मटर्स माइबाबानाबो सफैबाय नै जोंहाबो टाउननिफ्राय फैफिनबाय दा बेयावहाय जोङो जोंनि वेगनार दं जे बेखौहाय चेन्ज खालामनानैहाय टाटा मटर्सनि नेक्सनखौ लानो सानदों आरो जोंहा वेगनारा 5 years जाबायमोन ओमफ्राय EMI बो जोब्बाय ओंखायनो दा बेखौ गोदान सालायनोसै होननानै बेखौ लादों नै दा बेनो आरो किन्तु बियो आलदानिसो बेहा बिलिं जाखानाय नालाय ओंखायनो जोंनिखौ बङाइगावनिफ्राय अर्डार खालामदों दा कारिगाव मोनफैबाय आरो जोंना दा दसे नेनांसिगोन जोङो ओमफ्राय माखासे फर्मेलिटिस दंना इन्सुरेन्स बायदिसिना बेखौ खालामनो होननानै जोङो एसे सिगां फैदों आरो दा बेखौनो आं नोंथांजों शेयार खालामनो होननानै लाबोबोदों आरो दिनैहाय गोबावनि उनावहाय भिडिअ दा नायलांबानो जाबाय दे ओमफ्राय नै आङो सिंनिखौ नोंथांमोनजों एसे देखायनो सिङावहाय नै बेबायदि एसे मोजां लाक्जारि आरो कम्फर्टेबल ओमफ्राय टाउनाव सालायनो मानो बिदि दङ आरो नै ओमफ्राय गोजौ आरो मोजाङानो वेगनाराबो गोजौमोन मोजांमोन बाट बियो एसे कम्फर्टेबल ओमफ्राय लाक्जारिसिन आरो ओमफ्राय नै फाइनालि जोंहा गारि गोदाना सफैबाय ओमफ्राय दा बैखौ लांबाय ओमफ्राय नै बेखौ साजायखांबाय ओमफ्राय दसे उनावहाय जोंहा मोनलांसिगोन आरो टाटा नेक्सन ओमफ्राय नै बिथिंहाय बिसोरो रेडि खालामबाय थानाय समावहाय बिबौआ मेथाइ लांफैदों नालाय ओंखायनो हेजेला जि बिबौखौ नुहुरनानै फैथारबाय आरो बिबौजों थांनो होननानै जोंहाबो नै नायफैबाय मा लादों ओमफ्राय नै फाइनालि केकखौ लाबोबाय गासिबो फर्मेलिटिसफ्रा रेडि जाखांबाय ओमफ्राय जोंखौहाय कंग्रेसुलेट खालामनो बिदि केक होनानै गामसाजों जोंखौ कंग्रेसुलेट खालामबाय आरो ओमफ्राय दा केक काटिं ओमफ्राय केक जानाय बिदि जाहैबाय आरो So finally लास्टआव मोनबोबाय गारिखौहाय
बिराद गोबाव जाबाय मोनालायबाय फर्मेलिटिसआनो बायदिसिना हेजेला उन्दुलाय सिखांलाय खेबनै जालायबाय आरो ओमफ्राय दा नै मोजां गारिखौ मोजाङै मोनबोबाय ओमफ्राय नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामबाय आङो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय